खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै लोगोफोरजोंहा गोबां साख्रि ओंखारना फैदों गासै 11,000निबो बांसिन जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय आरो बेनिफ्राय मोनसे मोजां खौरां बेबो जाहैबाय नोंथांमोना साख्रिफोरनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायनिफ्रायनो दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों जेरै जोंहा रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों दा बेनिफ्राय जोंहा नैबे बेंकिं सेक्टरनिफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों पारा मिलिटारि फर्सनिफ्रायबो जोंहा साख्रि ओंखारना फैदों दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो साख्रिनि बागै मिथिनो हायो जोबजासिमल' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो लोगोफोरजोंहा एसिस्टेन्ट लक' पाइलटनि थाखायबो जोंहा सर्ट नटिफिकेसना दायो ओंखारना फैखाबाय जायनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 11,127 जोंहा दिनैसिमाव बेसां भेकेन्सिया दङ नाथायबा बे भेकेन्सिया बारायनानै 15,000नि बारा जाहैनो हागौ नोंथांमोना मिथिखागौ सेन्ट्रेल सरकारनि जोंहा साख्रिनि भेकेन्सि होनाय समाव एसे बिथांमोना खमायो नाथायबा एप्लाइ जोबखांनायनि उनाव बिथांमोना भेकेन्सिखौ बारायना होयो दा बेनिखायनो बेयो 11,000निफ्राय बारायनानै बेयो 15,000 20,000सिम बेबादि थांनो हागौ जायनि जोंहा एप्लाइआ फैबाय थानाय मेनि 15 तारिखनिफ्रायसो जागोन दे सर्ट नटिफिकेसनखौ बिथांमोना होखाबाय साख्रिनि नामा जाहैबाय एसिस्टेन्ट लक' पाइलट दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानायजों लोगोसेनो नोंथांमोननियाव ITI थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाग्रोबानो जाबाय जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जाबाय बिनिफ्राय जायफोर आरो नोंथांमोना बेबादि होनबा माखासेयाबो सोंहरलायगोन जायफोर ग्रेजुएसन जानाय जायफोर हायार सेकेन्डारि पास जानाय दा बिथांमोना एप्लाइ खालामनो हाया नामा होननानै आं नोंथांमोननिसिम मा बुंहरगोन मेट्रिक पास जानायनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो होननानै नाथायबा ITI थानाय जानांगोन बैसोआबो नोंनिया एसे फेक्टर जागोन जेरै 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 35 बोसोरनिसिमाव जोङो एप्लाइ खालामनो हागोन ST केटेगरिनि मानसिफ्रा जोंथ' बर'फ्रा STआवनो गोलैयो नालाय दा बेनिखायनो जोङो 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 35 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननि फरायनाया मा जानांगोन मेट्रिक पास जानायजों लोगोसेनो नोंथांमोननियाव नैबे ITI थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायनि एप्लाइआ जोंहा फैगौ मेनि 15 तारिखनिफ्राय जागायजेनगोन बेनिफ्राय जुननि 14 तारिखसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मास मोनसे नोंथांमोना साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय समखौ मोनगोन दा बिनि थाखाय नोंथांमोना इनिशियेल पे हिसाबै नोंथांमोना बेसिक पे जाहैबाय 19,900 नोंथांमोना सेलारिखौ मोनगोन जाहैबाय दा नोंथांमोना सानना नायदो एलावेन्स बायदिसिना बे दाजाबबाथ' 35,000निबो नोंथांमोननि सेलारिया बारा जाहैयो दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय दायो रेडि थाखाबानो जाबाय आरो एप्लाइखौथ' नोंथांमोना ओरैनो इजियावनो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा बाथ्राया बेसो जादों नोंथांमोना माबायदि फरायगोन दा बेनिखायनो नोंथांमोना साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैगोनखौ मिथिखाबाय नालाय साख्रिनि एप्लाइआथ' जासिगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय फरायनाया बेसेबां जानांगौ बैसोआ बेसेबां जानांगौ बेसेबांसो भेकेन्सि दं बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनजोबखाबाय दा बेनिखायनो नोंथांनियाव जुदि क्वालिफिकेसना दङबा नोंथाङा दिनैनिफ्रायनो गोसो होनानै फरायखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नैबे एसिस्टेन्ट लक' पाइलट साख्रिखौ नोंथांमोना मोननो हायो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बे जाहैबाय जोंहा रेलवेनिफ्राय फैनाय एसिस्टेन्ट लक' पाइलटनि जोंहा सर्ट नटिफिकेसना नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नेदो दानिया आं नोंथांमोननिसिम बेंकिं सेक्टरनिफ्राय फैनाय साख्रिनि बागै खोन्थाहरनो सानदों बेनो जाहैबाय जोंहा दि आसाम कअपारेटिभ एपेक्स बेंक लिमिटेडनिफ्राय जोंहा बे भेकेन्सि ओंखारना फैदों साख्रिनि नामा जाहैबाय जोंहा एबा भेकेन्सिनि नामा एसिस्टेन्ट पस्टनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों गासै जोंहा 150टा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगौनो ग्रेजुएसन जानाय जानांगौ जायखिजाया एनि डिसिप्लिन होननानै बेहाय बुंदों साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा जेखियानो जाया नोंनि बे फरायनाया ग्रेजुएसन जाबायबा नोङो माने एप्लाइ खालामनो हागोन मिनिमाम 45% मार्क्स थानाय जानांगोन होननानै बेहाय बुंदों नोंनि बे ग्रेजुएसनाव दा बिनिफ्राय नोंनियाव कम्पिउटारनि प्रफिसियेन्सि थानाय जानांगोन होननानै बेहाय बुंदों जेनेबा कम्पिउटारनि सार्टिफिकेट नोंनियाव थानाय जानांगोन बेखौ बुंदों 6 मान्थनियानो जा बोसोरसेनियानो जा जायखिजाया नोंनियाव कम्पिउटारनि डिप्ल'मा सार्टिफिकेट दङबा अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 150टा दङ साख्रिनि नामा जाहैबाय एसिस्टेन्ट दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन ना बेसिक सेलारिया जाहैबाय जोंहा 18,730 दा बिनिफ्राय बे बेसेबांसिम जाहैगोन ना बेसिक पेया 60,070 सिम जोंहा बे बेसिक पेया जाहैगोन जायनि थाखाय नोंथांमोना एलावेन्स बायदिसिनाबो मोनगोन दा बेनिखायनो बे सेलारिया नोंथांमोननिया जागायजेननाय सेलारियानो माने 30,000नि नोंथांमोननि बे सेलारिया जानो हागौ गासैखौबो दाजाबबा दा बैसोआ बेसेबां जानांगोन ना 22 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनिसिमा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया नैबे
20 मार्चनिफ्राय जोंहा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन समफोरनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन जायनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना 750 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन अनलाइन एप्लिकेशन फिस जोंहा लादों सेलेक्शन प्रसेसनि बागै नोंथांमोना नायना लादोनै रिटेन एग्जाम गिबियावनो जागोरगोन एमसिक्यू टाइपनि दा बिनि उनाव पार्सनेल इन्टारभिउ लानाय जागोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेंकफोरनियाथ' नोंथांमोना मिथिखागौआनोसै जोंहा गिबियावनो रिटेन एग्जाम जायो बिनि उनाव जोंहा इन्टारभिउबो लायो दानिया बिनिफ्राय बेलेग बेलेग बेंकनिया बेबायदिनो लायाबो डाइरेक्ट रिटेन एग्जामा मोननै जायो फार्स्टआव CBT 1 जागोन बिनि उनाव CBT 2 बेबायदि जायो जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे एग्जामनि थाखाय नैबे साख्रिनि थाखाय रिटेन एग्जाम खेबसे होनांगोन बिनि उनाव नोंथांमोना पार्सनेल इन्टारभिउआव जनो नांगोन बिनि उनावसो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन फाइनाल मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैयोबा नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन आं अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनखादों नाथायबा अनलाइन एप्लाइ जोंहा जाथ'वाखै फैबाय थानाय मार्चनि 20 तारिखनिफ्राय जागायजेननानै एप्रिलनि 19 तारिखसिम जोंहा बे अनलाइन एप्लाइआ थागोन मास मोनसे नोंथांमोननिसिम समखौ होदों साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम नैबे माबानिफ्राय फैनाय साख्रिखौ आं खोन्थाहरनो सानदों जोंहा SSB निफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा नटिफिकेशना बे जाहैबाय शास्त्रा सिमाबल जायखौ जों SSB होननानै सर्ट फर्मआव मिथिनाय जायो दा बिनि थाखाय जोंहा गासै 827 था गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों कनस्टेबलनि थाखाय दा बिनिफ्राय जोंहा हेड कनस्टेबलनि थाखायबो साख्रि ओंखारना फैदों आं बेनि नटिफिकेशनखौ मोनथ'वाखै जायखिजाया बिथांमोना अफिसियेल वेबसाइटआव होथ'वाखै आरो पेपारावसो होदों बिथांमोना नैबे SSB निफ्राय हेड कनस्टेबलनि थाखाय 233 था जोंहा भेकेन्सिबो ओंखारना फैगासिनो दङ जायनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामना एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना अनलाइनयै एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना नायनो हागोन जोंहा केटेगरि वाइसआवबो भेकेन्सिखौ होनानै दोनदों नोंथांमोना नायजोब दा बे ड्राइभारनि भेकेन्सि दं गार्डेनारनि दं कबलारनि दं टेलरनि दं बारबारनि दं वेटारनि दं कार्पेन्टारनि दं भेटेनारिनि दङ जोंहा बेबायदि आरो भेकेन्सिया फैदों दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानायजों लोगोसेनो माखासे बेहाय डिप्ल'मा माखासे एक्सपिरियेन्स बेबायदि बिजोबदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरो नोंथांमोना मिथिखागौ नैबे कनस्टेबल ड्राइभारनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पासजों लोगोसेनो ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जोंहा बेखौ होनानै दोनदों नोंथांमोना बेखौ नायजोबानो जाबाय एक्सपिरियेन्स बायदिसिना माखासेयाव बिदों नोंथांमोना बेखौ नाय आं पेपारनिफ्रायसो बेखौ मोननो हादों जायनि एप्लाइनि बागै आं नोंथांमोननिसिम एप्लाइआ माबा गाबोन 21 तारिखनिफ्राय जागोन बेबायदि खौरां मोननो हानाय जादों नाथायबा पेपाराव होनाया मालाबा एसे लेटबो जायो एप्लाइ खालामनाय प्रसेसा दा बेनिखायनो जेखियानो जाया मानो एप्लाइ खालामनायखौथ' नोंथांमोना एसे उनावनो मोननो हाखासिगोन नोंथांमोना गिबियावनो मा खालाम नैबे एडभार्टाइजमेन्टखौ नायफैग्रोबानो जाबाय जे नोंनियाव क्वालिफिकेसना गैगोना गैया बेखौ मिथिनो हायो नोंथांमोना मानो होनोबा बेहाय मेट्रिक पास जानायजों लोगोसेनो नोंथांमोननिसिम माखासे एक्सपिरियेन्स बिदों बिनिफ्राय माखासे डिप्ल'मा माखासे बिदों बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय जेनेबा ITI लानाय नोंथांमोना दङबा नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो मोननोबो हागौ जेनेबा नोंथांमोननि क्वालिफिकेसना मिलायनोबो हागौ दा बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैबानो जाबाय आं बेखौ खोन्थाहरजोबबा एसे गोबाव जागोन भिडिअआ दा बेनिखायनो आं बेखौ खोन्थाहरजोबला दा बिनिफ्राय नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बे कनस्टेबल साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सेलारिया 21,700 निफ्राय जागायजेननानै 69,100 सिम जाहैगोन बे जाहैबाय उइदाउट एलावेन्सखौ जुदि लाफायोबा नोंथांमोननि सेलारिया गोबां जाहैखायो नोंथांमोना मिथिखागौआनोसै जोंहा बे पार्लामेन्ट मिलिटारिनि भेकेन्सिया सेन्ट्रेल सरकारनिसो जोंहा भेकेन्सि नालाय दा बेनिखायनो सेलारिया जोंहा बुरजायानो जाहैखायो बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखागौ दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम गासैबो अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनजोबदों जाखिनि आं दायो साख्रिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय बेफोर गासैबो साख्रिखौ नोंथांमोना अनलाइनै एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंनियाव फरायनाया दङबा नोंनियाव क्वालिफिकेसना दङबा दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना गिबियावनो एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै नायग्रोदो बिनि उनावसो नोंथांमोना साख्रिनि थाखाय एप्लाइ जाबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दाथ' जोंहा एप्लाइ जाथ'वाखै होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों दा बेनिखायनो नोंथांमोना साननैसो उनाव एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि लोगोफोरनियाव जुदि क्वालिफिकेसना दङबा बिथाङा एप्लाइ खालामनोबो हागौ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों